आयै मा जाखो? माथो सिरि सिरि? बिजाब फरायनायाव आं दावराव जानांगौ होनबा? आं गोसोखौ बिराद दरसि दरसि मोनदों आयै। बिजाब फरायनायालाय माखौथो सानबाय थाखो? आयै नों मैगं फाननांला ना। आंहा मा राहा दं आइ? मैगं फाननानै संसारखौ जालाङाबा नोंखौ माजों फरायहोनो? आं लोगोफोरनो खिन्थाना लानो लाजियो आयै। आंनि आइया मैगं फानो होननानै। मैगं फाननायालाय माथो गाज्रि जाखो आइ? आंथ' समाजजों सोंखारि जानाय हाबा मावाखैना। जों सुबुंफ्रा संसाराव थांना थानो थाखाय गुबुन गुबुन राहा लामा लानांगौ। सोरबाया साख्रि मावदों, सोरबाया आबाद मावदों, सोरबाया लामायाव अन्थाइ देख्रुबदों आरो सोरबाया फालांगि मावदों। जों जाबाय समजों दावहा नांग्रा, जिउखौ दैदेनग्रा सासे सासे दावहारु। नोंनिबो बेफोरबायदि सम फैगोन आइ, बेखायनो मोजाङै फराय। आंहा राहा गैया आइ। नोंनि आफाया थानायमोनब्ला बेफोरबायदि जानांगौ नङामोन। आंखौ निमाहा हो आयै। एबार आंबो कलेज जोबनानै नोंजों मैगं फानफाहैगोन। जाम्बि गथ', नांलाया आंनो नोंनि मैगं रोगानायखौ। आंनोनो लांनो थोआ? नोंल' मोजां फराय आइ, साख्रि ला। नोंनि फरायनाया जाखाला, थुदो ओंखाम जाहैनोसै। आयै ओंखाम ओंख्रिया मोनदोंना मोनाखै? ओंखामा मोनबाय। ओंख्रि गोजां दंखायो, बिजोंनो जाहैग्रोदो। होमबा आं जाहैग्रोनोसै दे आयै। दे जाहैग्रोदो। गावहा थाबखौनो सिखारा, उनावहाय हास्लाबा हास्लाबा जायो। आयै बिजाबफोरा सोयोलाय आं हास्लाबला। फाग्लि गथ'आ। थाथ'दो दे आयै। दे थांदो दे।
आयै आयै आइदै उफ पाप्पि बेरामा जाखांलायबाय उफ दानस्रिखांबाय आयै एसे दंबावोमोन नै प्रेसार जाखांनानै जिरायग्रबनांबायसो आं एलायथो मानो हारसिं हारसिं बिदि मावफैयो आयै जेबो नङा दे बारा जायाखै थुदो थांनोसै बे एसे दानस्रि सनायखौ लादो आइ सना र' जिरायथ' फै बैयाव जिरायथ' न' लोंना हो दसे जिरायना दुगैहैनोसै र' आं दिनै मैगंखौ फानहैनांला ना आयै मानो मैगं खाना दोननाया रानजोबगोन माथो मैगंखौसो जिंगासिदों नोंहा आंखौ जिंगासियाखै मा जादों नोंहा माथो खोन्थायाखै आयै आंखौ हारसिं गालांनानै दा थां दे नों गैयाब्ला आंहा रावबो गैया हामा आइ मानसिया जोनोम जायोबो आरो थैयोबो बेखौ गसाया सुबुंनि बरादाव लिरना हरखादों बेखौ साननानै गोसोखौ लोरबां दाखालाम गोसोखौ राफोद खालाम फैबाय थानाय सुखु दुखु बायदि थासारिखौ सौसिनो बिसो सासे मानसिनि ओंथि गोनां जिउ आयै जोंनि बरादा मानो बिदि गासिबनिबो बरादा सुखु दुखु दं रां गोनांनिया जुदा गोरिबनिया जुदा नाथाय बिसोरहाबो गोरबो बायफ्लेनाय दुखु दङ मिथिबाय जाम्बि होरो आं दुगैहैनोसै नों मनायाव मैगंखौल' सोदो थां आंबो दिनै बाजाराव थांफागोन फैसा लानो बाब्रे थुफा आरो फैद'
आयै आं जुलि जाला अराय नोंजोंनो थाबाय थानोसै। जुलि जायाबा मानसिनि जिउआ ओंथि थाया फिसा। होमबाबो आयै आं गिनाय मोनो। मानसि जानानै संसारनि खैदान खैफोद गुदुं गुसुखौ सौसिनो हानायासो संसार फिसा। जों बिमाफ्रा फिसा हिन्जावफोरनि थाखायनो बे मोनसे गिदिर हाबिलाखौ हास्थायनानै थायो। फिसा हिन्जावफोरखौ मोजां हौवानो बिलाइ हरनो हायोब्ला, गावसोरनि गोसो गोरोबलायनाय मोनोब्ला आरो फिसौफोरनि मोखां नायलायनो मोनोब्ला साननानै। नोंनि बाथ्राजोंलाय आंनि गोसोआ गिदिंफिनखानांखागौ जायो। जोंबोथ' जुलि जादोंना जाम्बि। नोंनियालाय गोसोआ मानो इसिबां लोरबां? आंनिख्रुइसो गोरासिन जानांगौमोन। सानसे नोंबो आं थाबायनाय आगानाव थाबायनांगोन। संसारनि जालांनो राहा लामा नागिरनांगोन। बेसो संसार। दे उन्दुदो, आंहा उन्दुनो ओंखारथारबाय। दे उन्दुदो आंनि आइ सना। आइ, जोंहा नोंनि जावैसो जागोनखौ आलासि जानो लेंहरनांगौमोनहाय। सोर जावैसो आयै? नोंनि गोसथोनायालाय? आंखौ मिथिया सानाखै बि आलोङा। नोंनो सोर खिन्थानाय आयै? खोन्थालायनांगौ। दे दा मोनायाव लेंहर। मैगं फाननानै बेदर एसे लाबोफानोसै आङो। अमा बेदर जाखायो दा? जायो। ए दे थाथ' आयै आं अमा आदार हैनोसै। फै नै जाफैदो। फै नै जाफैदो। जानोबो रोङा अमायाबो। माइनाव संनाय ओंख्रियाबा थावदोंना थावदिया? आं हले ओंखामखौल'सो संदों। गोथाव जादों मादै। आदै, आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। मा बाथ्रा मादै बुंलाय? आदै, माइनावआ उन सिगां रावबो गैया आंनि अनगायै। आंबो बेसे गोबाव थांनानै थागोन बेखौ गसाइयासो मिथिसिगौ। मानो नों बिदि बुंदों मादै? आंहा हाइ प्रेसार दङ आदै। बे फाफि बेरामा माला मा जायो रावबो मिथिया। जेबो जाया मादै। मोजां डक्टरनाव नायहैगोन र'। साननैसोनि उनाव मोजां मुलि जाब्लानो हामगोन। बे बेरामनि थाखायहाय बोरमा बेदर दाजादे मादै। जानायालाय जाखाया आङो, थेवबो गिनाय मोनो। बे मोनसे बेरामखौ आरो फिसाखौ जिंगासिनानै। आं गैयाबा आंनि फिसाजोखौ नों मोजाङै नायदो आदै। फोथाय खेबस' दा खालाम आंनि दावदै बायदि आइ सनाखौ। आंनि गोसोखौ नंखाय दासान मादै। आं फोथाय खेबस' खालामा गसाइनि समाय। फोथायनाय थाबाय फिसा नोंनि सायाव। जाथारि सानस्रिखौ दा लाबो नों आयै। नों मानो गैया? नों अरायबो आंजोंनो थानांगोन। थुदो उन्दुहैनोसै। नों बैयाव उन्दुहैदो। हरबो बिराद जाथारबाय, गाबोन फुङाव थांनो हासिगोन। दे होमबा। थौदो आयै जोंहाबो उन्दुहैनोसै।
नोंनि आगानाव आं आयै। आयै, नों खोनादोंना? आंबो नों बायदि संसारनि बायदि थासारिजों जिउखौ दैदेननो रोंहांबाय आं आयै। आंबो दा नोंसौजोनि बिमा जाबाय। आइ होननाय सोदोबा बेसेबांबा गोदै आयै, आं दासो गुमुर मोनबाय। सानसे नोंसौजोनि खुगानिफ्राय आइ सोदोबखौ खोनासंनो आं जोबोर हांखुर जायोसै आयै। बेनि थाखाय आं संसारनि बायदि खैदां खैफोदखौ खर'आव रुजुननो आं अरायबो बिनि सिगाङाव थियारि जानानै दङ। थारै नोंबो बिदिनोमोन जानांगौ आयै, आंनि थाखाय गासैखौबो सहायनो हानाय। आं दासो गुमुर मोनदों आयै, बिमानि अननाया बेसेबांदि गोदै आरो बेसेबांदि मुहिनि नांथाव। संसारा जोबोर सोलायबाय आयै, सुबुंफोरनि गोसोआबो जोबोरै सोलायलांथारबाय। समाजखान्थि, आसारखान्थि आरो बोसोनफोरा दायो साव जाबाय आयै, खायफा सुबुंफोरनि थाखाय। बेखायनो आंबो जोबोर गिनाय मोनसै। नों फोरोंलांनाय आखल आखु, नों फोरोंलांनाय समाजखान्थिनि गियानफोरखौ आं दाबो खर'आव रुजुननानै संसारनि सुखु दुखु आरो खैदां खैफोदफोरखौ सौसिबोगासिनो दं आं आयै, आरो सौसिलांनो गोलाव लामा दंबावो। आंबो रोंबाय आयै नोंसौजोखौ गियान होनो। आंबो रोंबाय आयै नोंसौजोखौ खर' बिलिर बिलिर सल'बाथा खिन्थानानै फुथुनो। नाथाय आयै, नोंसौजोआ जोबोर आब्राथार। थारै आंबो बिदिनो मोनदांने आयै नोंजों। गोसोखांबाय थायो आं आयै नोंखौ नोंसौजो बायदि आंबो आइजों आब्रा खालामोमोनदां सानना। गोसोखांबाय थायो आं आयै नोंखौ नोंसौजो बायदि आंबो आइजों आब्रा खालामोमोनदां सानना। नों संसारनि लामा दिन्थिनानै होलांनाय लामाजोंनो आंबो थाबायनो सोलोंगासिनो आयै। नोंनि आगानाव आगान सुरनानै आंबो थाबायलांगासिनो दङ। नों फोरोंलांनाय सुबुंथिनि आसार खान्थिफोरखौ खर'आव रुजुननानै आयै, नोंसाजोआ जोबोर सोलायबाय। सान्दुं अखा दान बोथोरफोरजों सौसि महर मोखांफोराबो गुस्लायलांहांथारबाय। आयै, नोंसाजोआ जोबोर सोलायबाय। सान्दुं अखा दान बोथोरफोरजों सौसि महर मोखांफोराबो गुस्लायलांहांथारबाय। दङ आयै मोजाङैनो आंबो। नों गथायनानै गालांनाय नोंजामादैनि अननायाव संसारजों दावहा नांग्रा जोहोलावजोंनो गोजोनै।